दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों आं बेखौनो फोसावनो हादों दि जोङो फैगौ 1 आगस्ट खालि क'क्राझारनि निबारन गार्डेनाव बे बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि जास्ट खोलाहा नांजाबनाय निबारन गार्डेन बेयाव जोङो मोनसे बड' नेसनेल कनभेनसन लिरनाय जादों आरो बे बड' नेसनेल कनभेनसनाव इसिबां बर'नि आफादफोर दङ बुद्धिजिबिफोर इन्टेलेक्सुयेलफोर मेलेमजिबिफोर जों बेखौ बयखौबो जों हांख्रायहरदों बेयाव फैनो थाखाय आरो बेयाव बयखौबो लिंहरनाय खारना जाहैबाय जोङो गोथौयैनो बड'लेण्ड रायजो सृष्टि खालामनाय सायाव जों सावरायगोन दा बेखायनो बेयाव जों खुनु रावबो फाराग जेबो लायाजासेनो खुनु आफादनि खुनु माने धोरोमनि फारागथि लायाजासेनो बेयाव फैनो थाखाय जों बयबो गुरैयै जों खावलायहरो आरो जोङो बे थारिखखालि जों 10थानिफ्रायनो स्टार्ट खालामगोन मिटिंखौ आरो बेनिफ्राय जोङो दिल्लीयाव थांनाय जेरै प्रग्राम जाहा दङ सेपारेट स्टेट रायजो बिनायनि धरना हैनाय बेनि सायाव जोङो गोथौयैनो सावरायगोन जोङो दा सावरायखांबाय थांनायनि बाथ्राखौ जोङो 4 थारिखआव थांनाय माने डेटखौ जों थिग खालामबाय दा हयथ' टिकेटआ मोनसे माने दिनावनो मोनजोबा जानो हागौ दा थेवबो जों गुबुन गुबुन दिनब्लाबो जाय जेरै रोंगौ एरै टिकेटखौ दाननो थाखाय जोङो खावलायलायबाय जायफ्रा माने जेरै हायो जाहाथे टिकेटखौ लानानै थाङो मानोना जोङो जा सेस्था खालामदोंमोन बगि लानाय बाथ्रा रिजार्भेसन मोनसे माने कच लानाय बाथ्रा बुंदोंमोन दा बे कचआ जास्लाबाखसै हाखु जाबाय बेनिखायनो जोङो बयबो माने जाथि सिबिनो गोसो गोनां बयबो बड'लेण्ड रायजो लुबैग्रा जोंनि मोदोम गुदुं आफादनि नेताफोर रायजो राजाफोर बयखौबो जोङो खावलायदों जाहाथे जायफोरा जों कन्टेक्ट खालामनानै थांनायनि बेबस्थाखौ लायो मानोना जों बे समाव हागुरावबो थाङाब्लाबो उफाय गैया दा दिल्लीयाव माने पार्लामेन्ट सेसन जागासिनो दङ बे 13 थारिख आगस्टसिम जागोन ओंखायनो जों 13 थारिख आगस्टनि सिगांनो जों बेयाव सहैनानै 8 थारिख आगस्टआव जों धरना खालामनायनि प्रग्राम लादों बेनिखायनो 8 थारिख आगस्टनि सिगां जों जेरैखि जाया सहैलायो आं बेखौनो गुरै बयखौबो खावलायहरो जोङो धरनायाव फार्स्टलि मेइनलि जोंनि फकासिङा जागोन सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड जोंहा बड'लेण्ड रायजो नङाबा उफाय गैया जोंनो बड'लेण्ड रायजो नांफिनसिगौ जों बेखौ बुंगोन आरो हयथ' मानो बड'लेण्ड रायजो बिफिननो गोनां जाखो बिनि खारनफोरखौ जों गासैबो बे मेम'रेन्डामाव लिरनाय जागोन बिटिआर सुक्तिखौथ' एबसु खालामदों बै समाव दा बे बिटिआर सुक्तिजों माने बड'लेण्ड माने जेरोखोम मोननायनि आसा दंमोन बेथ' मोनाखसै आरो बे बिटिआर सुक्तिजों जोंहा जेरोखोम बिटिसि मोनखाबायमोन जोंहा जि खमथा मोनखाबायमोन 6 शिडिउल एरेन्जमेन्ट बे 6 शिडिउल एरेन्जमेन्टआ जोबलांफिनबाय गैला जेबो बेनिखायनो जों दा सेपारेट स्टेट बड'लेण्डआव थांफिनाबा उफाय गैया दा सुक्तिखौ खालामदों एबसुआ बै समाव सोर बड'लेण्ड नाङा होननानै लिरना गारबोदों रायजो नांनाया बिनि जोबथा फाइनाल सलिउसन जोंनि जाबाय होननानै लिरना गारदों खिन्थु रायजोफ्रा बेखौ मानियाखै रायजोफ्रा बेखौ गनाया जोंनो सेपारेट स्टेट रायजो नांथारगौ बयबो माने स्ट्रं बयबो गोरा दाबो दा बांसिनसो गोरा जादों बर'फोरनि माने दाबिनाया गोरासिननिफ्राय गोरासिन जादों बेखायनो जोङो सेपारेट स्टेटनि दाबि खालामब्ला जोङो मोजां सापर्ट मोनगोन रायजो राजानिफ्राय जों आसा खालामो आरो जोंहा उफाय गैया बड'लेण्ड रायजोनि बादै दा बड'लेण्ड रायजोखौ बोरै मोननो हागोन बाथ्राया बे कुइसना जाहैबाय इन्डियान कनस्टिटिउसननि आर्टिकेल 2(3) बेयाव माने गोरा क्लियार मोनसे रोखा मोनसे खालामना थादों जे सेपारेट स्टेट दानायनि दा 2(3) आर्टिकेल बादियै जों सेपारेट स्टेटनि दाबि खालामनो हायो ओमफ्राय लोगोसे जों बड'लेण्ड रायजो दानायनि जायनाखि दाबि खालामनाय बे दाबि खालामनायनि जोंनि जुक्तिया जाहैबाय जे रायजोखौ अन दा बेसिस अफ लेंगुवेज दानाय जायो दा बर'फ्रा आलादा मोनसे राव दंखायो आलादा भाषा दंखायो डिस्टिंक्ट लेंगुवेज डिस्टिंक्ट कालचार जोंहा दंखायो आरो दिनैनि दिनाव बर' रावा 8 शिडिउलाव हाबबाय इन्डियान कनस्टिटिउसननि 8 शिडिउलाव हाबबाय दा मिथिबाय बे रावखौ मोनसे सेपारेट स्टेट आलादा मोनसे रायजोआवसो बाहायनांगौ जायो बाहायनांगौ बेखायनो जोंहा आलादा रायजो मोननायनि लामाया जोंहा रोखा जानानै दङ मोनगोन जोङो आरो लोगोसे जों आलादा रायजो बिनायाव जोंनि मोनसे सापर्टिं जोंनि जेनुइन माने पइन्टफ्रा जाहैबाय जे जोङो आसामनि थागिबि फिसा जोंनि बिनि भुमिपुत्र जोंनि राजा महाराजा बे जायगायाव रायजो खुंलांदों जोङो मिथिस'यै हायै समनिफ्रायनो बे जायगायाव रायजो खुंदों जे बुरनजिबिदफ्रा बुंनाय बायदि जे बे आसामा फार्स्टआव प्रागज्यतिसफोर होनना बुङोमोन बे प्रागज्यतिसफोरनि गिबिसिन राजानो जोंना जारिमिनाव फराय मोननाय बायदिब्ला महिरंग दानब माइरं राजा होनना बुंदों बेखौ आरो बेखौ खेलुराबो रोखा बुंदों माइरं राजा होनना बुंदों बेखौ संस्कृत वार्डआव संस्कृत खालामनानै बेखौ महिरंग दानब होनना बुंदों
दा बे दानब असुर बे गासिबो जोंनिनो बे जोंखौ महाभारतआव जोंखौ दानब असुर म्लेच्छ ओरैनो लिरगारदों वी आर दि माने असुर दानब म्लेच्छ किरात एज मेनसन इन दि महाभारत एंड रामायण दा बे स्पष्ट माबायाव रोखा रोखा आरो जोंनि रायजोखौ इमान सिं सानजोंमोनहा म्लेच्छनि देश होनना बुंदों बेखौ मेचफोरनि देश होनना बुंदों डाक्टार सुनिल कुमार चेटार्जीमोन ओमफ्राय जोंहा माने इडवाल गेटमोन बिसोरो बुंदों माने टेरिटरि अफ दि मेच पिपल किंडम अफ ग्रेट बडर पिपल होनना बुंदों बेखौ सुनिल कुमार चेटार्जीमोना दा उदि हिस्ट्रिकेल जोंहा प्रेरिटिभ जोंहा दङ जों माने राजनिथिनि जानाखि सरि जारिमिननि जानाखि जोंहा बेकग्राउन्ड दं जारिमिननि बेकग्राउन्ड नायोब्ला जोंनि जारिमिननि बेकग्राउन्डआव बहुद स्ट्रं जोंहा जों बेजों दाबि खालामनो हायो जे जोङो बे जायगानि थागिबि फिसा दिनै आलाय सिलाय जाबाय बे थागिबि फिसाफ्रा दिनै जोङो रायजोखौ नांफिनसिगौ दा जोङो जायनाखि बिटिआर सुक्ति खालामदोंमोन बे बिटिआर सुक्तिजों जोंनि खुनु दाबिया फुलफिल जायाखिसै जोंनि लुबैनाया फुलफिल जायाखिसै जोंनि गथिया इमिडियेटलि सेपारेट स्टेट क्रिएट खालामनो हानांगौ जों बे बाथ्राखौ भारत सरकाराव जोङो बुंनो हायो आरो लोगोसे भारत सरकारा गनायनो गोनां जागोन जों जेब्ला बिएससिनि जेब्ला माने सुक्ति खालामो बै समाव जों जेब्ला आन्दलन खालामो बै समावबो भारत सरकारा जोंनि दाबिखौ नाखस खालामाखै रावबो बुङाखै जे नोंसोर रायजो मोननायनि जयगथा गैया होनना रावबो बुंफेराखै जोंनि जायनाखि डिमान्ड जोंनि दाबि बेखौ बयबो गनायो कनसिड खालामो मानियो नंगौ नोंसोर आसामनि थागिबि फिसा बेखौ बयबो मानिखायो आरो दिनै जोंहा माने बिटिसि मोनखाबाय जोंहा 6 शिड्युल एरेन्जमेन्ट जोंहा दंखायो मोनसे बाउन्डारि दाना खाबाय जोंहा मोनसे रायजो सासन खालामनायनि मोनसे एरिया खुंथाय एरिया जों दंखासै दा गथिखे जों बेफोर ग्राउन्डआव बड'लेण्ड रायजो मोननाया जोंनि थाखाय गोरलै जागोन आरोखि जों सानो दा जोंखौ खुनु माने सरकारा नोंसोर बड'लेण्ड रायजो मोनथावा बड'लेण्ड रायजो मोननायनि फिसा माने बिदिनो क्राइटेरिया गैया बायदिसिना बेफोर खोथा जुक्ति गैया जों मोनगोन आरो दाथ' जों बयखौबो खावलायो रायजोफ्रा बुजिफिननाय नांसिगौ फैफिनदो बयबो ज' ज'नो जों मोनखानाय जोंनि अधिकारखौ जों दिनै खोमाना लाफिनबाय जोङो दिनै जानाखि जोंहा मोन्थाय दंमोन बे मोन्थाया दिनै गोमालांफिनजोब्बाय आरो जोंनि बर'नि भबिसतआ दिनै खोमसिनिफ्राय खोमसि जाबोगासिनो दङ दा गथिखे जोङो गावनि भबिसतखौ दानो थाखाय जों गावनि अधिकारखौ मोननो थाखाय बयबो जों हांख्रायफिनो बयबो फै दा फैनांगौ दा स्पेसियेलि आङो खावलायदों जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट बै समाव उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय मुभमेन्टआव जाय बर' सेंग्राफ्रा जोंजों माने थै थां अपारेसन नाजादोंमोन जुजिदोंमोन भलन्टियार फर्स मानसिफोर एबसेन्ट सेंग्राफोर दा दिनै बिसोर जों लिंहरनायाव दिनै मोदोम दुंदों बिसोरबो आवगायबोफिनदों जोंबो थौ थांगोन जोंबो बे आन्दलनाव जों बारसोमगोन दिनै बेबायदि मोनसे स्पिरिट बे फैनायखौ जों नुदों आरो जों बिसोर थुलुंगा होगासिनो दं दिनै दा गथिखे जोङो बयबो जों खावलायदों बिसोर बादिबो जिबां दं आरो एनडिपिनि जिबां माने वार्कारफोर दं बिसोरबो फैनांगौ दिनै जायफोरा सारेन्डार जानानै फैयो सारेन्डार जानानै दंफैयो दा न'आव बेफोरो फैनांगौ दा दिनै दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौ मोनसे खोथा बुंनो सानदों दा दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै जोंनि अबस्था ओरैबायदि गाज्रि जाबाय दिनै दा बिटिआर सुक्तिजों जों जेरै माने जोंनि हाथियार लाग्राफोर बिसोरखौ जों जेरै निरापत्ता होनांगौमोन बिदि होनो हानाय जायासै बिटिआर सुक्ति उनाव रन्जन दैमारिमोनहा जेल माने जेलनिफ्राय गनांगौमोन बेबो गनायनि बेबस्था जायाखिसै जायफ्रा फासि अर्डार जाबाय बिसोरबो दा अर्डारानो दं बिसोरबो फासि जागोन बिसोरबो आरो गोबां जेराव दाबो दङ बिसोर गवाखै आरो गोबां केस एनडिपिनि सेंग्राफोरनि केस दं बेबो उइद्र जायाखिसै आरो जायफ्रानो माने सारेन्डार जानो न'आव थाफैबाय बिसोरबो दिनै थेला बानानै जायो बन फाननानै जायो गोदाव सोराव जिबना सेरेखाय बेरेखाय जालांबाय दिनै जोंनि अबस्था बिदिनो जोबनांसिगोन नामा मोनसे साननाय फैयो जों बिदिनो खुनु माने रैखाथि गैयै जोंखौ अनसुंथाइ होयै जेबो गैया जे जों निरापत्ता गैया जे जोंनि जिबना बिदिनो जोबलांसिगोन नामा बिदि साननाय फैयो बेखायनो इसेबां माने माबा दङ एनडिपिनि जों आगोलनि केदारफोर दङ बिसोर गासिबो दिनै बुजिलायफिननानै ज' जाफिननांगौ बिसोर एथ'बां सेक्रिफाइस खालामबाय एथ' गोबाव हाथियार लानानै नोङो बर' जाथि सेबा खालामनो ओंखारबाय दिनै जाय फाराफारि नोङो ओरैनो थैगोमाबायनाय बाथ्रा गैया नांगौब्ला जोङो आन्दलननि थाखाय गोदानै जुरिफिनगोननायाव बारसोमनानै नांगौ जिउ गार जों बेखौ जों हांख्रायो बयबो हांख्रायो आरो जेसेबां आगोलनि एलटिबिलिटि दं बर' जाथि फर्स सेंग्राफोर दं दा इउथ फर्स दं गासैबो फैजोबनांगौ जों बेखौ बयबो जों खावलायो जों डेम'क्रेटिक भाबै जोंहा दैदेनलांगोन डेम'क्रेटिक जोंनिया नन भायलेन्ट जागोन आरो जों बेखौ खोब माने एबारनि आन्दलनखौ जों ब्रिलियान्टलि जों माने दैदेननो सानदों जोङो ओरैनो जों आगोलाव जेरै माने मानसि थैलायनाय मानाय जादों जाहाथे बे रोखोम जाया जों मानसि जिउ खहा जायाजासे जोङो माने आन्दलनखौ दैदेननो हायो जों बेखौ नायलांगोन मोजाङै डेम'क्रेटिक भाबै लांनो सेस्था खालामगोन दा जों सानो जों डेम'क्रेटिक भाबै जुदि आन्दलन खालामोब्ला जों बयबो गोसो होसारनानै जुदि
जोङो डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायाव सापर्ट खालामोब्ला जों सानो गभर्नमेन्टआ जोंखौ होबथानायनि राहा गैया जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ होनो गोनां जागोन।